खुलुमबाय लोगोफोर हरनि 3टा दासो मोनफैखादों दुगैस्रां लोबस्रां ओंखाम एसे जाबाय ओमफ्राय न'नि गथ'फोर गासैबो उन्दुजोबनानै दं थेवबो हरनि 3टाब्लाबो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों खारन क'क्राझार डिस्ट्रिक्ट हाब्रुबारि गामिनि सासे दैदेनगिरि गामिनिनो दैदेनगिरि होननांगोन जों गावबुराबो दंफायोमोन गावबुराया जेबो होनासै दा बे सासे आदै दैदेनगिरि गामिनि मुरब्बी बियो दिनैहाय गावसोरनि गामियावनो दिनै सासे ड्राग्स एडिक्टेड न'खराव हाबदों बै सुबुङा दिनै गोबां थगायदों गोबां बाथ्रा दोनखुमादोंमोन जेब्ला जों मोजाङै बुङो मोजां रायलायो मोजां खोथा सोङो अब्लानो समबाबो जेबो खोथाखौनो बुंनो नागिराखैमोन लास्टाव जों फंनैसो खोथा एसे गोरा बुंबाय माखासे खोथा बरननो थाखाय जों कयेकटा खोथाखौ जों बाहायनो गोनां जायो आं ओंखायनो गासैबो बर' रायजो राजानाव खमाबो बिग्रोखायो दिनैहाय जों ड्राग्सनि एगेन्स्टआव ओंखारनाय बे हाब्रुबारि गामिनि दैदेनगिरि मुरब्बी होनांगोन बिथांमोननि मा बुंनाय बेखौ आं खोन्थालांगोन जायफ्रा एडिक्टेड जानायनि न'खरनि बिसोरबो सानदों जोंनि न'आव फैगौबा बेफोरबायदि नाथाय बेखौ जोंखौल' लामा नायालाफानो बा गामिनि जेसेबां बर' रायजो राजा गामि बै बर' गामिनि गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेफोरबायदि थादलायो बिथांमोनानो जाय गामियावहाय ड्राग्स जाग्रा सुबुं दं बै सुबुंखौ हमनानै हयतोबा जोंनि ग्रुपनिनो मानसिनि सोरनिबा फन नाम्बार दङबा खोन्थाहरोब्ला मोजां आरो जुदि रिहाबाव दोनहरनो गोसोब्ला बै सुबुंफोरानो गामिनियानो रायजो राजा हमनानै बेखौ रिहाबाव दोनहरनाया मोजां मानो होनना बुङोबा दिनै जाय न'खरनाव हाबदों जों बै न'खरा माब्लाबाबो आखाइ गुसुंनि न'खर नङा गासैबो गिदिर गोलावनि एसेब्लाबो आखाइ गोलावनि मानसि बा बैफोरबायदि न'खरा मोजां न'खरनि मानसियासो ड्राग्स एडिक्टेड जानायखौ जों नुनो मोनदों दुखु नांदों जों दिनै क'क्राझारावहाय मोननैसो खामानि ड्राग्सनि खामानि लानानै थांदोंमोन बा दिनैहाय बै गथ'आबो दिनैहाय जों सासे रिहाबाव हरदों बिनि भिडिअखौ आं सानथामनि उनावसो आङो बै गथ'नि बियो जाय ड्राग्स जाग्राफोर बेफोरनि सायाव मा मेसेज होदों बा मा खोथा फोरमायलांदों आं बेखौ निउस पर्टेलावबो हरनाय जागोन आरो नैबे मोनसे जाखिनि निउस भिडिअ आं बे भिडिअखौ कयेकटा निउस पर्टेलनो हरनाय जागोन बेखौ आरो दाम होनायबो जागोन आं बेखौनोल' खावलायगोन जायफ्रा ड्राग्स जादों बावहाय जेबो इन्टारेस्ट गैया गावखौ खहा खालामो जों खहा जानो होआ मानो होननानै बुङोब्ला दिनै क'क्राझार बायदियाव 100आव जों 10%सोब्लाबो बा 5%सोब्लाबो जों खम खालामनो हादों सांग्रां खालामनो हादों एसेब्लाबो जायनि जाहोनाव दिनै ड्राग्स एडिक्टेडफ्रा जायफ्रा ड्राग्स जाग्रा बिसोरो दिनै फन सावरायबानो आवाजफोरखौ फारसेनिफ्राय खोनासंजोबो ओरैबायदि सांग्रां जानानै दं दा ओंखायनो आं खावलायदों जायफ्रा गामियावहाय ड्राग्स एडिक्टेड जानानै दङ बिसोरखौ गामिनि गावबुराफोरखौनो गामिनि प्रेसिडेन्टफ्रानो ज' जानानै रायलायलायनानै हमनानै जुदि पुलिसनो गथायालाफानो हानायमानि रिहेबाव सोना दोननाया मोजां खारन दिनै जों नेक्स्ट जेनेरेसनखौ बेफोरबायदि खालामनो बा खोख्लैनो बुथारनो हाया बावहाय मोननैसो बाथ्राखौ आं बुंनो सोफादेरजोबनो लुबैदों दा सोरबाया सानदों दिनैहाय बिसोरा ड्राग्स एडिक्टेडफोरखौ हमनानै मा इन्टारेस्ट मोनदों ना बेफोरबायदि गोबां कुइसन खालामो गोबां सोंथि सोंहरो आरो ड्राग्स एडिक्टेडफोरखौ हमनानै रिहाबाव सोनानै साबेसे सुबुंखौ ड्राग्स जानायनिफ्राय गोजान खालामनो हाखौ बेखौ कुइसन खालामनो आरो बिसोरो दिनै ड्राग्स एडिक्टेडफोरखौ हमदों मा हिसाबाव हमदों बिदि गोबां कुइसन फैदों जों बेहाय जायफ्रा सोंथि सोंहरदों खायफाया फन खालामनानै सोंहरदों आंनि नाम्बाराव
जायफ्रा आननन नाम्बार हरदों आं बिसोरनि फनखौ रिसिभ खालामनाय जानाय नङा। तो बिथांमोना बेफोरबायदि कुइसन जादों, बियो गोरोन्थि सानदों जानो हागौ। जों दिनै जोंहाबो फेमिलि दं, जोंहाबो दिनै गथ' गथाय दं, जों 22टा 23टा बोसोर हाग्रायाव थानानै फैबाय। थेवबो दा जों जुदि ड्राग्सनि एगेन्स्टआव जुदि बाथ्राखौ बुंफिननांगौब्ला, ओंखारनांगौब्ला होमबा बेसेबां दुखुनांथावना। तो आं गोबां खोथा बुंबाय। दिनै बै आदैया मा बाथ्रा बुंदों, गामिनि हाब्रुबारि गामिनि दैदेनगिरिफ्रा मा फोरमायदों, बेखौ जों दान्दिसे खोनासंनानै लानि। आच्चा, जाय हक, आङो हाब्रुबारि गामिनि सासे जानानै ड्राग्सनि सोमोन्दैहाय आङो नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैयो। जिहेतुके दिनैनिल' बाथ्रा नङा, ड्राग्सनि जेनोखि सोलिनाय बेखौ जोङो बहुद गोबाव बोसोरनिफ्रायनो होननानै बुंजायो। जोंनि गामियाव फ्राय माने माखासे गथ'फ्रा ड्राग्सजों माने सम्पर्क दं होननानै जोङो खोनाबोगासिनो दङ। बेनि सोमोन्दैहाय जोङो सम समबो गामियाव जेब्ला रायजोनि मिटिं जायो अब्ला जोङो गेजेर गेजेरबो बुंखावबोदों। आरो बे बुंखावनायनि गेजेरजोंनो जोङो जाहाथे न'खरा मोजाङै बुजिलायनायनि गेजेरजों ड्राग्सनि सोमोन्दैहाय हमदांनो हानानै ड्राग्सखौ एंगारनो बा नागारनो हायो, बे बाथ्राखौ जों बुंदोंमोन। नाथाय जों नुबाय माने जोंनि जायफोर न'खर बिगोमा, जायफोर ड्राग्सजों गेलेनाय न'खरनि बिगोमा, बिसोरो कमप्लिटलि माने बिमा बिफाफ्रा बांसिनानो गावसोरखौ बासायनायनि खोथाखौ बुंनाय जायो आरो मा। बिसोरो गाव गावनि गथ' गथायफोरखौ सब समय बासायबोयो, नङा आरिया ओरै होननानै बुङो। मानो होननानै बुङोब्ला जोंबो खोनानाय बाथ्रासोमोन नालाय, जोङो माने एक्जाक्टलि माने प्रमाणजों जोङो मोनफेराखै। बेखायनो जोंबो दाथि भाबै रावखौबो हमनोबो हानाय जायाखै, बुंनोबो हानाय जायाखै आरो मा। बेनो दा गोबां जायगानिफ्राय दिनैनि दिनाव क'क्राझाराव फरायनो थाफैयो। दिनै बिमा बिफाफ्रा, दिनै न'खरनि गार्जेनफ्रा खुनु खास खुस खबर गैया। दिनै बिथांमोननि आखायावनो ड्राग्सनि कन्टेनारफोरखौ नुनो मोनो। बेनि सायाव मा बुङा दे? बेखौथ' आङो मोनसे समाव माने जेब्ला आंबो सासे अबयसे फोरोंगिरि जानाय समाव जोंहा सासे आंनि लोगो फोरोंगिरिया ड्राग्स जाबाय थानाय समावहाय सासे गथ'खौ हमनो मोनदोंमोन। आरो बे हायार सेकेन्डारि फाइनाल होग्रा गथ'मोन। लोगो लोगो बे गथ'खौ फुंनि बेलायावहाय हमनो मोननानै बेनि एडमिट कार्ड, बेनि गासैबो बेगाव गासैबो माने थांखु, सिलिम, बेबादिनो ड्राग्सनि माखासे बेसाद मुवाफोरखौ लोगो लोगो हमफानो मोनदों। आरो बे गथ'आ खारखुमानानै गौहाटिसिम खारनानै गावनि फरायनायखौ लान्दा खान्दा खालामना लादों। दिनैसिम मा रोखोमाव सोलिना दङ आं बेखौ बुंनो हाया। बेखायनो आङो ओरैबायदि लुबैदों जे जोङो बे ड्राग्स बेसादखौ माब्लाबाबो एंगारनो हायाब्ला जोङो बेजोंनो जोबस्रांगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बेखायनो जोङो नांगौ समावहाय जों गासैबो लोगो नांनानै जाय ड्राग्स फानग्रा, सोबग्रा, जाग्रा बिथांमोननि सायाव नोजोर लाखिनानै बिथांमोनखौ साजा होआब्ला जोंहा उफायानो गैया। दिनै पुलिस प्रसासननो आखायाव हो, पुलिस प्रसासनाबो नै लांबाय नै हगारफिनबाय। जोंनि बेलायावनो, जोंनि गामियावनो जोङो खोनाबाय माखासे माने पुलिसफ्रा हमना लाङो आरो सानसे साननैजोंनो गबोफिननाय बेबायदि खोनायो। बिनिफ्रायनो जों मिथियो जे ड्राग्स फानग्राया नंगौ ना नङा, जाग्रा सोबग्राया नंगौ ना नङा। जिहेतुके पुलिसफ्राबो हगार हरो, बेखायनो जोंहाबो सन्देह थालायलांदों आरो मा। बेबादि जानानै जोङो न'खरफोरखौबो जोङो गोबाङैनो सामलायनो हायियाबो जोंहा बे मोनसे गिदिर खारन आरो मा। दिनैनि दिनाव क'क्राझार टाउनावहाय ड्राग्सजों बुंफबनानै दङ। दिनै क'क्राझारावहाय बासिन्दाफोरखौ मा खावलायनो सानो? आङो क'क्राझार बासिन्दाखौ बेखौनो खावलायनो सानदों, माने सरकारा जेरैबायदि नोजोर बोदों ड्राग्स फानग्रा बा सोबग्रानि सायाव, बिसोरखौ सहाय सहजुगिता खालामनानै बिसोरखौ जोङो मदद होफानानै बै ड्राग्स फानग्रा बा सोबग्राफोरखौ जोङो जेरैब्लाबो हमनानै जोंहा मा राहा लाथावगौ, आयेनाव मा दङ बेखौ लायोब्ला आङो मोजां मोनगौ। आरो आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, जोंनि बिमा बिफाफोरखौ खावलायदों, जाहाथे गाव गावनि गथ'फोरनि सायावबो नोजोर लाखिनानै, जों गामिनि रायजो राजाफ्राबो नोजोर लाखिनानै जाहाथे सोरबा दङब्ला बेखौ गोख्रोङैनो गोख्रों साजा होनायनि मोनसे आयेननि बेबस्था लायो। बेखौनो आङो खावलायदों आरो मा। बरिं मोनबाय जानांगौ, गोबां गोलाव बाथ्रा बुंबाय आङो।
थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनोबो सानाखै जायफ्रा ड्राग्स जाग्राफोर बिथांमोना गोजानाव था आरो जायफ्रा ड्राग्स फालांगि बा बिजनेस खालामदों बा फाननो हमदों बिथांमोना ड्राग्स फाननायनि गोजानाव था गावखौ बासाय आरो सानै सुबुंखौ खैफोदनिफ्राय बासाय दा जेरैबायदि खोथा जों बुंनाय दं फांसे दंफां दानोब्ला जों फांथाम दंफां गायनो सोलों ओंखायनो आं बुंदों ड्राग्स जानायखौ बादा खालाम गावबो बासाय आरो गुबुनखौबो बासायनो नाजा बै गथ'आ बा जाय ड्राग्स एडिक्टेड जों दिनैहाय हरनि 2:30आवहाय 2थासोआव सासे रिहेबाव हरदों हरनि 2थायाव दिनै बे गथ'आ मा फोरमायदों आं सानथामनि उनावहाय लाबोगोन थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि